बे शास्त्रआ बेनो जों बे फरायनोसै जे हक मुक्ति जों मानसि थैयोब्ला गावनि फिसा फिसौ थैयोब्ला बिसि फिसाय थैयोब्ला गाबो दुखु मोनो खुथार खुथार गाबो जोङो बेखौ गाबनांगौ ना गाबनाङा दुखु खालामनांगौ ना खालामा नैबे बेयाव शास्त्रआव नायनानै बेयाव लिरनाय जादों परमहंस सिद्धारसालियाव बेदाव नायनानै हक मुक्ति माने माबा मुक्ति माने रेजें जाबाय मुक्ति मोनबाय जोङो रेजें जानानै दुखु दोननाय लोगो लोगो नामाखौ दोननायनि उनाव बे सेनाराम बसुमतारिनि नाम मोनबाय बे सेनाराम बसुमतारिनि नाम मोननानै बे परमात्मायानो जीवात्मा महरै नाम मोननानै दिनै बे रुंसारि जाबाय बिनि आत्माया जाहाथे अरायबो गोजोनै थाथों परमात्माया गावनि फिसा गावनो लांफिनबाय बे गावनि फिसा गावनि जीवात्माखौ एबा गावनि आत्माखौ जाहाथे गोजोनै दोनहैयो गावजों लोगोआव स्वरूप स्थिति जाहैयो ब्रह्मलोक मोनहैयो सुखालयाव थांनो हायो बिनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आरज गाबनानै दिनै सेनाराम बसुमतारिनि आत्मा एबा जिउनि शान्तिनि थाखाय बे यज्ञखौ आं अग्नि प्रज्वलन खालामसै ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः ओम आयाहि वरदे देवी प्रयोगकरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसं मातु ब्रह्मजनी नमोस्तुते ओम परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप मुलुगनि गुरु आइ आफा जिउ नोंनो नुजायै गुन गैयै नोंनो नुजानाय गुन गोनां गोथां गुनजों थाबायनो रोङै हिन्जाव हौवा जिउ मुलुगखौ लानानै नों सासेयानो नुजानाय बुंफबनाय आबुं महरै जेरावबो जेरैबो गोसारनानै दङ नोंखौनो पूर्ण रूपै गले गले खुलुमो ओम पूर्ण परब्रह्म ज्योतिषाय नमः ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम भू ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम ओम तत्सर्वितु वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम आपो ज्योति रस अमृतं ब्रह्मणे स्वाहा ओम परम ज्योति ब्रह्मणे स्वाहा ओम पराशर ब्रह्मणे स्वाहा ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम भू ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम ओम तत्सर्वितु वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम आपो ज्योति रस अमृतं ब्रह्मणे स्वाहा लोगोफोर जयग'आ जोबसिगोन एसे प्रार्थना दंबावो बिनि उनाव जयग'खौ फोजोबनाय जासिगोन लोगोफोर आइ आफा जिउ जिउमा नोंनो नुजायै गुन गैयै नोंनो नुजानाय गुन गोनां गोथां गुनजों थाबायनो रोङै हिन्जाव हौवा जिउ जिराद मुलुगखौ लानानै नों सासेयानो नुजानाय बुंफबनाय आबुं महरै जेरावबो जेरैबो गोसारनानै दङ नोंखौनो आबुं महरै गले गले आइ आफा जों जप तपस्या उपासना ध्यान
फोथायनो जेबो मिथि रोङा नोंखौ सिनायनो मिथिनो रोङियाव नोंनो जोंनि जब तपस्या उपासना ध्यान धारणा सुफुंजाग्रा फोथायजाग्रा लोगोफोर जयग'आ जोब्बाय दा जयग' फोजोबनाय जाबाय होखांनानै साहा लोंबाय आरोना बयबो नै दौगिया बिस्कुटजों जायाखिसै उदै बुंखाबाय बियो ए माखौबा जायो गोदैखौसो जायो बियो आंनि जोलैसो बे गोदै मोजां मोनग्रा आंबो गोदै मोजां मोनो गासिबो साहा लोंजोब्बाय लोगोफोर जयग' होखांनानै दिनै दसे उनाव जों दा ओंखाम जानो थांजोबसिगोन जयग' होखांनानै साहा लोंबाय लोगोफोरजों नै न'खरनि गोजा ज'नो माखौ लोंगोन होननानै मिरिन्दायानो जा स्प्राइटआनो जा आंना मा लोंबाथाय एकदम गेस जाजोबो नों दिनै मा मोनखांदों मोजां मोनदों आरो साहा लोंगासिनो दं लोगोफोर नै जोंहा दा नैबे मोनसे आग्लायबाय दै नैबेयो लोगोफोर जयग' जोबखांनानै दानिया बिदाय होबाय साहा लोंखां आरिखां बाबा सानै तामुलपुराव बे बाबामोन गैयाबाथाय गैला नङा एसेबाबो खमजुर जासिगोन ना औ नै बेबो बाबा सासे औ बेनिफ्राय नैबे बेवाइफोर ओंखाम जाखांबाय बेवाइ ओंखाम जाबाय जाखां लोंखां बिदाय लालायलायबाय लोगोफोर बयबो ओंखारलांजोब्बाय थांसै बिहामजोजों थांगोनसै दे दे बिदाय लाथ'बाय दिनैसो नुथारबाय नोंखौबो